अनसाग्रा डियर भिउअर्स आंनि भिडिअखौ नायगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ बे समाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो जासिबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव नायगिरि बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। नोंथांमोननो दुब्लिबारियाव थांनानै दुब्लिबारिनि माइखौ एसे खोन्थाहैनोसैलाय मा रोखोम जाखो। ओमफ्राय बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि सावरायनोसैलाय। थ' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जोङो सुरु खालामदिनि। बे समाव नोंथांमोना नुबायना नै गासैबो माइ गोजा जाजोबलायबाय। दै दङ नै अमा उन्दुनानै सेस लांदां जालायना दं माथो। नै गासैबो माइ गायजोबनाय जालायबाय गोथांनो। अनसाग्रा डियर भिउअर्सफोर नोंथांमोनाथ' दायो नुबाय जोंनि माइ थिलिया मा रोखोम जानानै दङ। थ' सारिय'फाले गासिबो माइ गायजोबनाय माइ गोजाजोब। थ' बिराद समायना गोथां ना ग्रिन कालार मोजां नुदों। इसोरा मानसिनो बेबायदि मावै दाङै जानो सुजुग सुबिदा ना बोथोर बाय बोथोर दिनै जोंनो होदों। बिराद खुसिनि बाथ्रा आरोखि ना मावै दाङै जा रंजा बाजा नै माइफ्रा बिराद मोजां जाहांबोजेनबाय आरोखि ना। थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। थ' बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो सानदों। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दे मानि सायाव आं दिनै नोंथांमोनजों बे बाथ्राखौ सावरायनो सानदों। नोंथांमोनजों सावरायनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय दानि मुगायावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव खुब दुखुनांथाव लाजिनांथाव मोनसे बाथ्रा सोलिबाय थादों बा मोनसे घटनाया जोंनि बर' जाथिनि गेजेराव मैखोम बाहागो लागासिनो दङ मोनसे गाज्रि घटनाया। थ' बेनो जाहैबाय माने सासे हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय, सासे हौवाया गुबुन हिन्जावजों खारनाय, गुबुननिखौ लानानै खारनाय। दिनै बेबायदि मोनसे गासै खुब बाहागो लानानै दङ जोंनि जाथिनि गेजेरावहाय। दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै गुसुङै सावरायनो सानदों। बे माइ थिलियाव थानानैनो नोंथांमोनजों मोजां गाज्रि फंनैसो। अनसाग्रा आंनि डियार भिउअर्सफोर मोनसे बेबायदि सोदोब बे बाथ्राया जोंनि बर'नि गेजेराव जागासिनो दं नामा होननानै आं सानदों। थ' नोंथांमोना इंराजियाव डिक्सनारियाव नायब्ला बेखौ मोननो हागोन। बे सोदोबा जाहैबाय LUST लास, जायखौ लास होननानै बुङो LUST आरोखि ना। थ' बे सोदोबनि मिनिङा जाहैबाय जों बर'नि बेखौनो बुंनांगोन बिराद माने गोसोफ्रा आरोखि ना माने देहाजों देहायारि गुबुननि देहाजों गावनि देहाजों गुबुननि देहाजों दैट मिन्स आथोनारि बिराद सोमोन्दो खालामनो लुबैग्रा बिराद गोसो जाग्रा बेबायदि बेरामा जोंनि बर' जाथिनि गेजेराव दिनै जागासिनो दं कयेकजननि ना। आरो दाबो दं जानांगौ सोरबा खारहां बारहां बेबायदि जानानै दङ। थ' बेखायनो आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। आरो सोरबा जुदि बेबायदि थांखि लानायफोर दङब्ला बे भिडिअखौ नायसनबा बायदोंबा जोबजासे नायलांगोन होननानै आङो मिजिंथिहरबाय आरोखि। थ' मानो आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिगौना मोनसे बा गंसे न'खर दाखानाया बेबायदि घटना जायोब्ला बेसेबांबा लाजिथाव जायो। आरो बे न'खरा माबादि बायफ्रुलाङो गथ' गथाय गोनांखायानो जुदि गुबुनजों थाङोब्ला बे गथ'फ्रा गोदाव सोराव जायो, आखल सारा गियान सारा दिनै बेबायदि जायो। मानोना गथ'खौ शिक्षा होनो ना बेबायदि बेबस्था फैनाय नंला। ओमफ्राय इयुन जोलै जोंनि जेनाखि परिबेस बर' जाथिनि जोंनि बर'नि जाथिनि परिबेसा इयुनावहाय रासिन गाज्रिसिन जायो आरोखि। थ' बेखौ जोङो मिथिथारनो नांगोन जों बयबो आरोखि ना। थ' आरो मोनसे खोथाया बेनोबाव आरोखि ना जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो एकदमबारे जोङो बिराद मोजां एग्जाम्पोल दिनै जोङो जानो नांगौ।
ना नङाब्ला बे गथ'फ्रा सोलोंगोन ना बेफोरबायदि आरोखि। थ' बेखौनो बुंदों जोंनि खृष्टियानफोरनि बाइबेला। मिथिबायना नोंथांमोना बाइबेल नायग्राफोर दङब्ला बाइबेल नायनो हागोन, बेखौ मोननो हागोन। बोसोन बिजाब 5 बालाबनि 3, 4, 5सिम बेबायदि लिरदों आरोखि ना। आङो बुंजोबनो हाया जानायखौ रोखायै क्लियारै, अब्लाबो जिखौ गोसोआव थानायफोरखौ आं बुंनोसै। बेयाव बेबायदि लिरदों जोंनि खृष्टियानफोरनि बाइबेला। मिथिबाय दा? गुबुन हिन्जावफोरनि खुदुमनाया माने बिराद बाथ्राफ्रा खुदुमनायफ्रा बेरे मोदै बायदि गोदै, अलिभ थाव बादि बेफोरबायदि मिलौलायनाय जाहैदों आरोखि गुबुन हिन्जावफोरनि खुदुमनायफ्रा। दिनै गुबुन हिन्जावफोरनिल' नङा, गुबुन फिसायफोरनि खुदुमनायाबो दिनै बेबायदिनो बेरे मोदै बायदि मिलौलायनाय दिनै जानो हागौ आरोखि। ओमफ्राय मा लिरदों? 4आव लिरदों, बेफोर गासै जालांखांनायनि उनाव होनदों। मिथिबायना? बेफोरबायदि मानसिफोरनाव दुखुनि बाहेरे जेबो थालांबावनाय नङानो, खालि दुखुल' दिनै थागोन आरोखि। ओमफ्राय 5 सिरियाव लिरदों, ओमफ्राय बेफोरबायदि जालांखांनायनि उनाव बा बेफोरबायदि लामाया थैनायावसो दैदेनलाङोनो, आरो बे लामायानो थैनायनिसो लामा होननानै लिरदों आरोखि जों खृष्टियानफोरनि बाइबेलाव। थ' बेनिखायनो सोरबा जुदि ना खारहां बारहां जानानै दंब्ला, सोरबा हिन्जावफ्रा सोरबा हौवाफ्रानो ना गुबुनफोरजों थांहां फैहां बारहां जानानै दङब्ला, बेखौ मिथिनानै लाखा, बे जालांखांनायनि उनाव नोंसिनावहाय जायफोर खारग्रा बिसोरनाव दुखुनि बाहेरे जेबो थालांबावनाय नङा, आरो मा जोबनायाव थैनायावसो दैदेनलांगोन, आरो बियो थैनायनिसो लामा होनना बुंदों आरोखि जों खृष्टियानफोरनि बाइबेला आरोखि। थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो खुब गोसोआव दुखु मोननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय। जोंनि बर' जाथि हारिनि गेजेराव बेबायदि गाज्रि गथनाया दिनै हाबनानै दं आरोखि ना, बेबायदि जानानै दङ। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायो, जायफ्रा बेफोरबायदि खारहां बारहां जानानै दङब्ला, गुबुननि हिन्जावजों गुबुननि फिसायजों गावनि एकदमबारे नायनो मोजां गथ'फोरखौ, न'खरखौ, फिसायफोरखौ गारनानै, बिसिफोरखौ गारनानै बेफोरबायदि जाहांहां दङब्ला, बेखौ मिथिनानै ला, बेफोर जालांखांनायनि उनाव दुखुनि बाहेरे नोंथांनाव जेबो थालांबावनाय नङा। नोंथाङा दुखु सहायनो नांगोन, गाबनो नांगोन, बुजानोबो गोनां जागोन, लाजिनांनो गोनां जागोन, जोबनायाव थैनायनिसो लामा होनदों नालाय, थैनोबो गोनां जानो हागौ। नोंथाङा मान सन्मानखौ सहायनो हायैयाव नोंथाङा थैनो नांगोन। साननो हागौ बेबायदि खारहां बारहांफ्रा जोंखौ मोननाय नङा, जों अरायनि थाखाय खारगोन, अरायनि थाखाय बे न'खरखौ गारना खारगोन। नङा, माब्लाबाबो रावबो अरायनि थाखाय जानला मोनला खारनो हाया आरोना, बेफोरबायदि आरोखि। थ' बे भिडिअजों आं बेखौनो शेयार खालामबाय। अनजाग्रा आंनि डियार साबस्क्राइबार्स एन्ड डियार भिउवार्स, जायफ्रा नायदों, नायनायनि थाखाय खुब साबायखर नोंथांमोनखौहाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब, लाइक आरो नोंथांनि लोगोनो शेयार खालामनो हागोन, बेखौनो मिजिंथिबाय। दायो खुब गगा मोननाय, गुजुनाय सोलिगासिनो दङ दासान्दि, एकदम देहाया मोजां नङा। बेनिखायनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौबो दासान्दि आङो सावरायनो हायाखै। थ' हामबायसै अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर, नोंथांमोनजों गुसुं बाथ्रा दिनै आङो सावरायबाय बे गथ'नायनि सायाव। ओमफ्राय बेजों लोगोसे ना, जों खृष्टियानफ्रा, जों बर'फ्रा इसोरनाव, जोंनि जाथि, जोंनि हारिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांसिगोन आरोखि ना। नांसिगोन नङा, खालामबाय थाथारनो नांगौ आरोखि अरायबो। नङाब्ला माबायदि जाफेरै गथना जोंनि बर' हारि जाथिनि गेजेराव दिनै जागासिनो दं आरोखि ना, बेफोरबायदि। थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनबाय। थ' गोजोन्थों, बाय।